सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ इउएन एकाडेमि सिमेन्ट सापरियाव आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउएन एकाडेमि समकंनि जथायै बानजायनायाव इउएन एकाडेमि समकंआव दिनै 3 जुलाइ 2023 निफ्राय जागायनाय जाबाय। गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमियाव बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि हिरण्य स्वर्गियारि आरो समकं इउएन एकाडेमियाव मावबादाखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि लोगोसे सिमेन्ट दख'रा एबसुनि बोसोनगिरि मुस्रि लकेन बसुमतारी बिथाङा। आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे गोलोम बोथोरनि बन्द'आवहाय थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसा फरायसुलिफोरखौ कचिं क्लास होनाय बे कचिं क्लासाव आंखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन। बे समाव आं नुजाथि फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे फरायसाफोरा नैबे कचिं क्लास होनाय बे हाबाफारियाव गोगोमै मैखोमै बाहागो लाफैदों। दा बेनो जोंनि थांखियारि नोजोर बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानोब्ला जोंनो गिबियाव जोंनो सोलोंथाइ नांग्रोगोन, गुन गोनां सोलोंथाइ जों नांग्रोगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावखानाय बायदियै मिशन कुवालिटि इडुकेसन बेखौ जोङो नागिरनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सिगां बोसोरफ्रावबो बिदिनो लाबोबाय थानाय जादों। बे लेखायैनो जों देग्लाय 2023नि गरम बोथोराव नैबे सिमेन्ट दख'रा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सिमेन्ट दख'रायाबो दिनै बे गोलोम बोथोरनि कचिं क्लास बेखौ लानाय जादों। गिबियाव बिसोरो मोननै कचिं क्लास होनाय जादों, सेन्टाराव होनाय जादों। मोनसे समखं इउएन एकाडेमियाव होनाय जादों आरो मोनसे नैबे जोंनि सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमियाव होनाय जादों। साबैसे फरायसाफोरा बाहागो लादों? दा दिनै गिबि हिसाबै जों नुनो मोननायाव दा 100 जों फरायसा जोङो रेजिस्टाराव माबा खालामनानै मोन्दों, एन्ट्रि खालामनानै जों मोन्दों। आसा खालामो गाबोन समफोरबो फैबाय थागोन होननानै जों सानदों। जिहेथु दिनै बे गिबि हिसाबै एसे खम जादों। गाबोननिफ्राय जोङो बुरजा फरायसाखौ मोननो हागोन आरो फारसेथिं जोङो मोननै सेन्टार होनाय लेखायाव जोङो मोननै सेन्टार होबाय गोजान जायो होननानै बे मोननै सेन्टारावहाय एसे खमबो जासिगोन, ओरै खावसे थाबाय बिथिं खावसे फैसिगोन, बेखिनियानो आरो। गिबियावनो बर'नि गासै निउ पर्टेलसिम गोजोन हामलायनाय जासिग्रोबाय। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे समकं इउएन एकाडेमि बिथांमोना जथायै दा गोलोम बोथोरनि जा मोनसे मासुल नाङालासिनो फोरोंथाय बादा फसंनाय बे फोरोंथाय बादा हाबाफारिया दिनै जुलाइ दाननि 3 अक्ट'निफ्राय जागायजेनबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे मावथांखि, जाय मावथांखिया आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ लानानै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दख'राफोरा गोलोम बोथोरनि बन्द मोनसे बेसेन नाङै सासे फोरोंथाय बादा बेखेवना होदों। बे लेखायैनो सिमेन्ट दख'रा आफादाबो दिनै जागायबाय। दा बेयाव बेखेवफैनो मोनना जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना इउएन एकाडेमिनि गासै फरायसुलिजों लोगोसे बे समकं इउएन एकाडेमियाव थानाय साखाथियाव थानाय गासै बर' गामिफोरनि जेरै एसपि बड' फरायसालि, सिमेन्ट एकाडेमि, बाथौ मिसन आरो समकं एकाडेमिनि गासै फरायसाफोरा ज' जानानै बाहागो लाफैदों। बे बाहागो लानायाव फरायसुलिफोरनि जा मोनसे सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै आवगायबोनायखौ नुदों। बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आसा फारिदों जोंनि फरायसुलिफ्रा दिनै बेखेवजेननायाव जाबायदि लैहोर फैदों जोबजासिम फैगोन आरो बेनि गेजेरजोंनो जों साफा गोग्गो फरायसुलि हिसाबै मोननो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों। दा बेयाव बेखेवनो मोननानै जोबोद गोजोनदों। दिनै जाखिनि फोरोंगिरिफोरखौ जोङो बेयाव थिसननो मोन्दों, बिथांमोना जोबोद टेलेन्टेड आरो जोबोद आखा फाखा। दा जोंनि फोरोंगिरिफोरनि फोरोंनायखौ जोंनि फरायसुलियाबो जोबोद गोरलै बुजिनो हागोन। बुजिनायनि गेजेरजों बोजबना लानो हागोन बेखौ मिजिंथिदों। दा फैबाय थानाय समाव दिनैनि बे
जा मोनसे फोरोंथाइ बादा बेखेवनाय बे बेखेवनाया अराय सम से दाना मोजाङै आबुं जालांगोन बेखौ मिजिंथिदों।